दुखुनि बाथ्रा आं डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनि जानानै बेहाय बिथांनि थैनायाव आं दुखु फोरमायदों आरो बिथांनि दिनै लास्ट बिदायाव आं फैदों। बिथांनि जिउ गोमानायाव दिनै जोंनि बाक्सा जिल्लानि गेलेमु बिफाना गोबां खहा जाबाय। बिथाङा 1994 निफ्रायनो आं बिथांखौ लोगो मोन्दोंमोन। गेलेनाय बिफानाव बिथाङा बहुद कन्ट्रिबिउसन दं। बिथांनि नाजानायावनो दिनै मेदाखाद ओनसोलाव प्रथम बिथाङानो माने खेलाखौ जों जागायजेननायखौ बिथांखौ नुदों आरो बिथांनिफ्रायनो जोंबो डिपार्टमेन्टआ बिथांनिफ्राय बहुद जों सहाय मोन्दों। बिथांनि नाजानायावनो दिनै मेदा ओनसोलल' नङा बाक्सानि बहुद मोजां गथ'फोरानो दिनै गावनि जिउ खुंथानो हादों बा साख्रि मोन्दों। बिथाङा नट अनलि खेलाल' गेलेनाय नङामोन, बिथाङा लिटारेचार सेक्सनावबो थुनलाइ हारिमु बेनिफ्राय आरो धोरोम बेफोर खान्थियावबो दंमोन। बिथाङा प्रेजेन्ट स्टेसनाव जोंनि बाक्सा जिल्ला इन्डिजिनास गेम्सनि सासे जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो सेन्ट्रेल जोंनि इन्डिजिनास गेम्सनि अर्गेनाइजिं सेक्रेटारिमोन आरो बिथाङा जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसजों सानफ्रोमबो नांथाबनानै थायोमोन। बेनि थाखायनो बिथांनि जिउमाया जे दिनै रुंसार जालांबाय बेवहाय जोंनि बाक्सा जिल्लाजों लोगोसे जोंनि समग्र बिटिसि आरो गासै जोंनि आसाम नैबे नाङैनो गासै माने जोंनि हारिजों लोगोसे गासैबो हारिनिनो मोनसे गिदिर खहा होननानै आं दिनै सानदों आरो बिथांनि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोंनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स अफिसनिफ्राय आं मोनसे बेदना मोनसे जासिहरदों आरो आफा इसोरनाव आरज गाबदों जों बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै रायजो मोजां थाहैनो हाथों। गोजोन्थों। दिनैनि साना दिनै बाक्सा जिल्लानि थाखाय लोगोसे मेदाखाद ओनसोलनि थाखाय आरो बर' हारिनि थाखाय मोनसे दुखुनांथाव सान। जोङो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रुंसारि अबनि बसुमतारिनि न'खराव दंफैयो। मिथिनाय बायदिब्ला बिथाङा हरखाब प्रेसार स्ट्रकजों थांनाय थामहिनबा मैया गुवाहाटीनि नेम केयार हस्पिटालाव हरखाबै रुंसारि जायो आरो बेनि दिनै जोबथा बिदाय होनायाव जोङो जिल्ला एबसुनिफ्राय दंफैयो। बिथाङा सासे मेदाखाद ओनसोलनि आरो बाक्सा जिल्लानि गेलेमु बिथिङाव जोबोद मुंदांखा आरो दिनै मेदा ओनसोलखौ दिनै स्पर्ट्स लाइनाव आरो बाक्सा जिल्लाखौ स्पर्ट्स लाइनाव बोखांना लाबोनायाव बिथांनि मैखोम बिहोमा दङमोन। बिथाङा दिनै खालि स्पर्ट्स लाइनावल' नङा, बिथाङा सासे मोजां गुदि फरायसालिनि दिनै लोगो फोरोंगिरिमोन आरो मिथिनायाव सासे बिथाङा दिनै स्पर्ट्स लाइननि जुदि थाङोबा बिथाङा एमपेड पास जानाय मानसिमोन आरो NIS पास जानाय मानसिमोन आरो दिनै टाइगान्डुआव दिनै बिथाङा ब्लेक बेल्ट सासे मोजां फोरोंगिरिमोन। दा बेबायदि मानसिखौ दिनै जोङो बर' हारिनि गेजेराव खोमाना लानांनाया जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बिथांनि सोरगोआरि जिउमायाव जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो आरो बिथांनि न'खरखौ जाहाथे आनान गसाया मोजाङै नायफिनहरो। दा बेनि थाखाय जोङो आनान गसाइनि सेराव बोर बिदों। बेनि थाखायनो जोङो दुखु फोरमायनो होननानै दिनै बिथांनि न'खरनिसिम जोङो मोनसे हान्जाया सफैनो हादों। दा माने न'खरनिनो एकदम बयनिख्रुइबो माने सांग्रांसिन दैदेनग्रामोन बिथाङा सासे बिदा दोङो। बिदानि नामा जाबाय ध्रुब बसुमतारी आरो बेनि उनाव सासे फंबाय दोङो। फंबायनि मुङा जाबाय सन्जय बसुमतारी। सासे बिथाङा बिमा दोङो, बिमाया बुरै बिमा, बिथाङाबो माने असुखिया। जियानो जाया मानो बिथाङा थानाय समायाव बिसोरनि गासैनिबो माने मोजां खामानि मावदोंमोन। दा बिथांनि बिसि दोङो आरो सासे खुदिया दोङो, बियो 2 बोसोरसो जाबाय। दा बेखिनिखौ बिथाङा न'खराव गारनानै थांबाय। बिनि अनगायैबो बिथाङा 3 बिनानाव दोङोमोन। बिनानावनिबो सासेया माने स्किन केन्सार जानानै बिथाङाबो रुंसारि जालांदों। जियानो जाया मानो दा माने बिथां गैयैनिफ्राय न'खरा एकदम खोमसि जानानै थाबाय। माने जिखिनि मावनो गोनां दंमोन बिथाङानो मावोमोन, बिथाङानो दैदेनोमोन।
दा बेखिनिया खोब अभाब मोनसे बिसोरो सानगोन आरो न'खराव